खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माइ बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो मैया जालांनाय एबा मैया सानडे 31/10/2021 एबा 31 अक्ट'बराव जानानै थांनाय टेट आनजादनि आं एन्सार केखौ लानानै फैबाय। मैयाहाय आङो सानखान्थि एलपि सेक्सननि एन्सार केखौ होखांबाय। ओमफ्राय दा आङो बेयाव EVS नि एबा इनभाइरमेन्टेल साइन्सनि आङो माखासे कुइसन कालेक्सन खालामनाय बेनि एन्सारखौ आं होनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना मिलायनानै नायबानो जाबाय नोंथांमोना बेसेबां हाबोदों अब्लानो आन्दाज मोनगोन। अब्ला फैदो जोङो फारि फारि जागायनोसै। जुदि बे कुइसन कालेक्सन खालामनाय कुइसना मिस्टेक आरो एन्सारा जुदि मिस्टेक दंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थाबैनो फोरमायहरगोन, आं बेखौ आसा खालामबाय। अब्ला जागायनोसै। गिबियाव दंमोन जोंना OMR नि आबुं मुङा मा एबा OMR नि फुल फर्म लिरनाय फैदोंमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायोमोन अप्टिकेल मार्क रिडार। जायफ्रा बेखौ बे अपसनखौ होदों बेयो कारेक्ट। ए नाम्बार अपसनावनो दंमोन जाहैदों बेयो अप्टिकेल मार्क रिडारा। अब्ला बेयो बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन। दाना नेक्स्ट कुइसनाव जोंना फैदों आसामाव थानाय बाय'स्फियार रिजार्भनि अनजिमा। आसामाव गासै टटेल मोनबेसे बाय'स्फियार रिजार्भ दङ बेखौ सोंदोंमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय जोंना मोननै दंमोन। बेयो जाहैबाय टाइगार रिजार्भ एन्ड एलिफेन्ट रिजार्भमोन। दा नेक्स्ट कुइसन, थै लाथा खाहोग्रा एबा क्लटिं ब्लाड खालामग्रा भिटामिना मामोन? बेयाव भिटामिन ए, भिटामिन बि, भिटामिन के, भिटामिन सि बिदि अपसन दंमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो मा भिटामिन के। दाना नेक्स्ट कुइसनाव होदों 2011 नि सुबुं सानखो बायदियै आसामनि हिनजावफोरनि लेखा गोरोंनि हारा एकर्डिं टु 2011 सेन्सास मथे आरो बेसेबांमोन जोंना हिनजावफोरनिया बेसेबांमोन 62.27%, जाय अपसन सियाव दंमोन। ओमफ्राय मेल्सनि 77.85 बेयो बिटिआर टेट जाबा बेखौबो सोंनो हागौ, बेनिखायनो बेखौबो गोसोआव लानानै थानाया मोजांखा आरोखि। दाना नेक्स्टआव कुइसना फैदोंमोन इण्डियानि बयनिख्रुइबो बांसिन हाग्रा एबा हाग्रामा थानाय रायजो, बांसिन फरेस्ट थानाय स्टेटखौ सोंदोंमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना बबावमोन मध्य प्रदेशआव दङ। बेयाव 77,482 बेयाव हाग्रा दङ। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा नेक्स्टआव फैदोंमोन 36 कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल रिलेटेड टु माजों सोमोन्दो दंमोन बेबायदि मोनसे कुइसन फैदोंमोन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जायोमोन जोंना सिक्किमजों बेयो रिलेटेड दंमोन। माखासे स्टेटफोरनि नाम होनाय दंमोन बेयाव, नैबे सिक्किमा बेनि कारेक्ट एन्सार। नेक्स्ट कुइसन, सिपक' मुभमेन्ट वाज स्टार्टेड इन। सिपक' मुभमेन्टनि सोमोन्दै आङो रिभिजन EVS-नि रिभिजन खालामनाय भिडिअ'आवबो होदों आरो सिगांनि मक टेस्ट आङो जा लाबोदोंमोन EVS-नि बे मक टेस्टआवबो सिपक' मुभमेन्टनिफ्राय बार आं कुइसन होबाय थादोंमोन। सिपक' मुभमेन्टआ जोंना 1973 आव जादोंमोन। सोरबा नोंथांमोना 1972 होननानै बुंहरबाय थादोंमोन। 1972 नङा 73 आसो बेनि कारेक्ट एन्सारमोन। ओमफ्राय बेयो अबाव जादोंमोन होनबा उत्तराखन्डआव जादोंमोन, नङा होमबा? बेयो उत्तराखन्डनि हिमालय रिजनाव जादोंमोन। ओमफ्राय बिनि दैदेनगिरिबो दंखायोमोन। नोंथांमोना नायनानै लाखाजोबदोंमोन। होमबा बेयाव अबाव जादोंमोन उत्तराखन्ड। जायफोरा उत्तराखन्डखौ कारेक्ट होदों बेयो बिनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन, ग्रीन रिभलिउसननि सोमोन्दैबो फैदोंमोन। बिनि लिडार ना केप्टेन ना फादार्स बे सोंनाय फैदोंमोन जोंना। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायोमोन MS स्वामीनाथनआ बिनि कारेक्ट एन्सार जायोमोन। जाय अपसन बि आवनो अबावबा दंमोन बेयो, होमबा बेयो बिनि कारेक्ट एन्सारमोन आरोखि। ग्रीन रिभलिउसन बेखौबो आंनि रिभिजन EVS-नि रिभिजन खालामनाय भिडिअ'आव होखादोंमोन। जायफ्रा नायदों बेफोर हादों जानांगौ। दा नेक्स्ट, गाहायनि बबेखौ सर' अफ बिहार, बबेखौ सर' गाहायनि बबे दैमाखौ बे दैमाखौ दंदेरोमोनदां। गाहायनि बबे दैमाखौ सर' अफ बिहार होननानै बुङो। बा बिनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना कोसी रिभारखौ बुङोमोन आरो। जायफ्रा कोसी रिभारखौ दं बेनि कारेक्ट एन्सार। नेक्स्ट, आइकिउ इन्ट्रडिउस बाय, माने आइकिउखौ सोर इन्ट्रडिउस खालामा बेबायदि मोनसे कुइसन फैदोंमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना मामोन उइलियाम स्टेमआ बिनि कारेक्ट एन्सार जायोमोन। जायफ्रा बेखौ होदों बेयो बिनि थार फिननाय। दाना नेक्स्ट, इण्डियान कनस्टिटिउसना मा रोखोमनि नोगोराथिखौ गनायथि होयोमोन? इण्डियान कनस्टिटिउसना बेयाव सिंगेल ना डाबल ना ट्रिपल ना बोरैबा बिदि अपसन दंमोन। अब्ला बिनियाव जोंहा कारेक्ट अपसना जागौमोन सिंगेल सिटिजेनशिप फर इण्डियान, बेखौ बेयाव गनायथि होयोमोन जाहैबाय। जायफ्रा बेखौ होदों बेयो कारेक्ट। नेक्स्ट कुइसन, स्पेसियेल इडुकेसन रिलेटेड टु, बे स्पेसियेल इडुकेसना सोरजों रिलेटेड जायोमोन जोंना नैबे स्पेसियेलि गिफ्ट स्टुडेन्ट। बे नोंथांमोना बे एन्सारा कारेक्ट नंना नङा बेखौ कमेन्टआव हरबानो जाबाय। दा नेक्स्ट कुइसन,
एनार्जि पिरामिडनिबो मोनसे फैदोंमोन कुइसन एनार्जि पिरामिडा मा खालामो होनना बेयाव अपसन ए अपसन बी अपसन सी अपसन डी बिदि दंमोन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना मामोन नैबे दा फ्ल' अफ एनार्जि फ्रम one topic to next in an ecosystem बेबायदि अपसन दंमोन अब्ला बे बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरो दा नेक्स्ट कुइसनाव नैबे कुइसना बे नंगौना नङामोन एसे कनफिउज दं माइनि सोमोन्दै माबा सुग्रा दाजेमनि सोमोन्दै कुइसन फैदों माबा सुग्रा दाजेम अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना नैबे जाय अपसन बी ना अबाव दंमोन हाइग्र'मिटार अब्ला बे हाइग्र'मिटारा बिनि कारेक्ट एन्सारमोन दा नेक्स्ट कुइसन काइट्र' प्रट'कल निबो सोमोन्दै फैदोंमोन काइट्र' प्रट'कल इज रिलेटेड टु होननाय बिदि मोनसे कुइसन फैदोंमोन अब्ला बिनि एन्सारा जोंना मामोन रिडिउसिं कार्बन इमिसन होननाय मोनसे दंमोन अपसनाव बेयो बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरो दा नेक्स्ट कुइसन आरो नैबे माबा माइनि सोमोन्दैबो मोनसे कुइसन फैबावदों दै सिङाव गोबाव दोनजाग्रा ना दै सिङाव गोबाव थाग्रा जायखिया बेबायदि माइनि सोमोन्दै मोनसे कुइसन फैदोंमोन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना नैबे रनजित बेयो बिनि थार फिननाय नंना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय एसे डाउट कुइसन दानिया नेक्स्ट कुइसनाव बे एखेयानो जाबाय दाना नेक्स्ट कुइसनाव होनदों गाहायाव होनायनि बबे मोनसेया आईसीटी टुल्स नङा बेबायदिबो मोनसे फैदोंमोन बा आईसीटी टुलखौथ' नोंथांमोना मिथिखागौ अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना मोनसे निउस पेपार होनाय दंमोन बा बे निउस पेपारा बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरो दाना बिनि उनावहाय मोनसे कुइसन फैबाय कुटि ट्राइब फेस्टिभेलखौ जोंहा बबाव फालियोमोन कुटि ट्राइबनि फेस्टिभेला मा होननाय बिदि फैदोंमोन आरोखि बेयो कुटि ट्राइबआव जोंहा नागालेण्डनि नङा होमबा बेयो नि फेस्टिभेला मा जागौमोन मिमकुट फेस्टिभेल जागौमोन आरोखि अपसनाव मिमकुट फेस्टिभेल होनाया जायफ्रा सायख'दों बेखौ बेयो बिनि कारेक्ट एन्सारमोन होमबा थेंक्स फर वाचिं माखासे कुइसनखौ मोननाय जायाखै जाखिनि कुइसन मोनदों बेखौ होनाय जाबाय बे जाखिनि होनायाव नोंथाङा बेसेबां मोनखो बेखौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय बबेनिबा जुदि फिननाया गोरोन्थिब्ला आरो कुइसनाबो गोरोन्थिब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय थेंक इउ